खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव उफ्रा बिसायख'थिनि गेजेरावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव बिटिसिनि रांखौ जानायनि अनगायैबो सानफ्रोमबो हाग्रामा महिलारि बिथाङा हाग्रामाया जाय जौखौ लोङोमोन बे जौनि बेसेना 1,03,000नि जौमोन आरो 1,03,000नि जौ लोङोमोन हाग्रामा महिलारि बिथाङा गाव खुंथाय समावनानै दाबि दिखांदों एबा अजद खालामदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव नोंथांमोना मिथिगौदि उफ्रा बिसायख'थिया गेजेराव आरो साननैल'सै बिनि सिगांनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव माबायदि खामानि मावदोंमोन आरो माबायदि जाख्ल'दोंमोन आरो जाख्ल'नाय रांजों 1,03,000नि एबा 1,03,000 रांनि बेसेननि जौ लोङोमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बेजों लोगोसे आरोबाव मोनसे चेलेन्ज खालामदों मोनसे बिग चेलेन्ज खालामदों हाग्रामा महिलारि बिथांसिम बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा चेलेन्ज खालामनाय बाथ्रायानो जाहैबाय जुदि हाग्रामा महिलारि बिथां बिनि सिगां नोंथांमोननो मोनसे फोरमायग्रोनि जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा गोलाव समनिफ्रायनो आथिखाल जा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिटिसि एबा बिटिआर ओनसोलनि नङा होननानै दाबि दिखांबोबाय थादों बेखौ लानानैनो फिन आरोबाव मोनसे गिदिर चेलेन्ज खालामदों हाग्रामा महिलारि बिथांसिम जुदि गोहो दङबा हाग्रामा महिलारिया जुदि गोहो दङब्ला आंनियाव सोंफै जुदि गोहो दङब्ला बिटिसिनि जा एसेम्ब्लि जायो बे एसेम्ब्लियाव नुजाथिनानै आंनि बाथ्राखौ लानानै एसेम्ब्लियाव फैनानै बाथ्राखौ बुंफै जुदि गोहो दङब्ला होननानै बाथ्रा बुंदों जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि सासे एमसिएलए जानानैबो 5 बोसोर आबुं जासिगोन नाथाय खनसेबो एसेम्ब्लियाव आगान होआसै होननानै अजद दिखांदों हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा सानफ्रोमबो एबा राजखान्थि बिथिङाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिटिआरनि सोद्रोमा नङा होननानै दाबि खालामबोबाय थादों बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों आरो चेलेन्ज खालामदों जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा एसेम्ब्लियाव फैनो गोहो दङब्ला फैनानै बेफोर बाथ्राखौ अजद दिखांफैनानै बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा রঞ্জিত না ফেরেঙ্গা এই আমার মানুষই নহয় বিটিসির মানুষই নহয় ইয়ার কথা কিয় আনি থাকে এই বাহিৰৰ মানুহ ই কিবা কথা ক'লে যে মই এনসার দিব লাগে এইটো নহয়তো বিটিসির বাসিন্দা নয় নাকি বিটিসির বাসিন্দা নহয় এই ধেমাজিৰ চিমেণ্ট চাপৰি জুনাই 2008ত আহিছে এখেতে ক'ব পাৰে যদি এখেতে বিচাৰে সাহস যদি আছে ওলাই আহক সাহস যদি আছে এছেম্বলিতে কওক ফেৰেংগা তুমি বিদেশী মানুহ কিন্তু তেওঁতে সাহস নাই তাৰ সাহস নোহোৱাৰ কাৰণে আজি 4 বছৰ হ'বলৈ লৈছে কিন্তু হাগ্ৰামা এদিনো এছেম্বলি লোৱা নাই কাৰণটো কি হাগ্ৰামাৰ সাহস নাই আৰু হাগ্ৰামা মানে ইস্যু নোহোৱা এজন ব্যক্তি হয় হাগ্ৰামাই যিটো মদ খায় এই মদৰ দামটো 1,03,000 আছিল ব্ৰাণ্ডটো মই নকওঁ আপোনালোকে বিচাৰি লওক ব্ৰাণ্ডটো মই নকওঁ আৰু সেই মদৰ দাম আৰু আমাৰ মানুহৰ জীৱনৰ দাম ইয়াৰ লগত আপোনালোকে তুলনা কৰি চাওক ই কিমান জাতিপ্ৰেমী কিমান মানৱপ্ৰেমী আছিলে এই কথাটো ইয়াৰ পৰা বুজিব পৰা যায় 100% আমাৰ এজন ইএমৰ দাম হেৰিটো কিমান 45,000 এবটল মদৰ দাম যদি 1,03,000 হয় সেইটোতো তাৰ বাপেৰৰ টকাৰ লগত খোৱা নাই নিশ্চয় চৰকাৰৰ টকাৰ লগত খাইছে যাৰ কাৰণে 3,000 কোটি টকা আমি আজি লাইব্ৰেৰী চাব লগা হৈছে এখেতে ক'ব পাৰে যদি এখেতে বিচাৰে সাহস যদি আছে ওলাই আহক সাহস যদি আছে এছেম্বলিতে কওক ফেৰেংগা তুমি বিদেশী মানুহ কিন্তু তেওঁতে সাহস নাই
তাৰ সাহস নোহোৱাৰ কাৰণে আজি 4 বছৰ হ'বলৈ লৈছে কিন্তু হাগ্ৰামা এদিনো এছেম্বলি লোৱা নাই। কাৰণটো কি? হাগ্ৰামাৰ সাহস নাই। আৰু হাগ্ৰামা মানে ইছ্যু নোহোৱা এজন ব্যক্তি হয়। ইছ্যু ভিত্তিত হাগ্ৰামে কেতিয়াও কথা ক'ব নাজানে আৰু তেওঁৰ ইছ্যুৱে নাছিলে আৰু জীৱনত তেওঁৰ ইছ্যুৱে নাথাকিব।